बर'नि गुदि धोरोमा बाथौ। आरो बाथौ गायसनजेननायनिफ्राय दिनै खैराबारि बाथौ गौथुमा 50 बोसोर जाफैबाय। खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फालिनाया दिनै नैथि सान। उदालगुरि जिल्ला खैराबारि बियाब बाथौ गौथुमा 6, 7, 8 मार्च सानथामनि हाबाफारिजों खैराबारि आरेंपारायाव सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंगासिनो। आरेंपारा बियाब बाथौ थानसालिनि लांगोनायाव दिनै खैराबारि बियाबनि आफादगिरि महेन्द्र सरगयारिजों लोगोसे डिमाकुसि, भेरगाव, खाग्राबारि, टंला, सिनाकना आरो भुयाकाट बियाबनि आफादगिरि नेहाथारिखौ लाफाना 40 सा गेदेमा बारग' बिबानगिरि आलासिमोननि आखाइजों फिरफिला बिरहोनानै मावसोम हान्जानि गार्ड अफ अनार होनाय जायो आरो लोगोसेनो खैराबारि बियाबनि आसारि रमेश बर'नि दैदेननायाव आरज रोजाबनाय जायो। खौरांगिरिनि सिगाङाव पद्मधर बसुमतारी, बारग' फोसावगिरि दुलाराय बाथौ गौथुम रमेश बर', आसारि लोगोसे माइनाव आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि बिबुंथि। गेदेथाव रायजो राजा नोंथांमोन, जों खैराबारि बियाब बाथौ महासभाया गाबोनो गेवलां मेल सानथामनि हाबाफारि लानानै जोङो सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनायजों लोगोसे गाबोनो गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गासै रायजो राजा मोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब होफैनो थाखाय आङो खैराबारि बियाब माइनाव आफादनि आफादगिरि जानानै रायजो राजानिसिम खुलुमहरनाय थाबाय। गोजोन्थों। खस्थ'नि गेजेरजों फैनानै जोंनिफ्राय बिदि जोंहा जिखिना हाबाफारि जालांबाय, फुंनिफ्राय फुङाव फिरफिला बिरहोनाय जालांबाय, बेनि उनाव बेबायदि जों आर'ज बादायलायनाय जाबाय। ओमफ्राय नै दा जोंहा गोरबोसे सावरायनाय मेल जागासिनो दङ। हाबाफारिफोरा मोजां गोग्गोम रोखोमनि जालांबाय होननानै जों सानो। दा बेजोंनो फैगोन गाबोनबो जोंहा गेवलां मेल दङ। बेयावहा जों जोंनि गोगोम जोंनि मेलेमजिबि बिथांमोनखौ जों खावलायदों, हांख्रायदों। बेयावहा जोंहा जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा 11:30 बाजायावनो सफैगोन। 11:30 बाजायाव सफैनानै बिथाङा जोंनि अडिट'रियाम हल मोनसे होगोन, बेखौ बेखावगोन। बेनि उनाव बिथाङा 12 बाजायाव जोंनि बे गेवलां आफादखौ बेखेवना होलांगोन। आरो लोगोसेनो बिस्वजित सार बिथाङाबो फैगोन। आरो बिथांनि लोगोआवनो जोंहा खाथि खालानि जा EM बिथांमोनहाबो फैगोन। बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे दिनैनि बायदिनो गाबोनबो जोंनि गेवलां मेलाव लोगो फैनानै बिथांमोननि जा बेसेन गोनां बिबुंथि, बे बिबुंथिखौ गोसो होनानै खोनासंगोन आरो बिथांजों हेफाजाब होफैगोन होननानै आं खावलायदों। 50 बोसोरनि सिगां बे जे धोरोमखौ बोलि हिसाबै सिबिदोंमोन, नाथाय बै समाव सिबिनाय धोरोमफोरा गामियारि हिसाबै गाव राजा, खेराइ फुजा, लोखि गार्जा, हामबाय गार्जा आरो बोथोरनि फुजा ओरै हिसाबैसो धोरोमखौ सिबिदोंमोन। नाथाय बे टाइमाव धोरोमनि फालिनायनि जिथु निति, बै नितिफोराबो दंखायो। बै नितिफोरखौ बे फुजा होनायनि उनाव न'खर गामियारि फालिनाया दंमोन आरो। दा बिदिनो बे 50 बोसोरनि सिगां, 50 बोसोरनि सिगां जिखिनि रायजोआरि ओनसोलारि सिबिनो थाखाय फुजाफोरनिफ्रायनो बे बाथौ महासभानि दैदेनगिरि एबा दिहुनगिरिनि गाहाय नेहाथारिया बेखौ बोसोरथामसो स्टाडि खालामनायनि गेजेरजों ज' खालामनो हादों। आरो सुबुं धोरोमारि हिसाबै, प्रतीक हिसाबै, थानसालि हिसाबै 3 फसंथानसालि फसंनायनि गेजेरजों धोरोम हिसाबै लासै लासैनो फोसावबोनो हादों। जों नुबाय दिनै जे बाथौनि जे बाथौ गोथार बाथौ थान्दै होननानै जाय बिजाबफोर मैखुन बिजाब थाबाय, दा बेखौ खिन्थु गुबुन हारिफोराबो दिनै फरायसंनो लुबैयो, नाथाय दिनैसिम असमिया राव बा गुबुन रावफोरा हाबनानै जायाखै। बेनि फारसे मार बिथोन होगोन? दा बेखौ जोंहा गौथुमा नै दाख्लि मोनसे कनफारेन्सआव एसे रायज्लायदों। नैबे
गौथुमा खावनै जाना थानायनि बोथोरनिफ्राय जे बाथौ थान्दैया एखेयैनो थादों नामा खिन्थु किसुमान दिहुनलायनायाव गोदान गोदान सोदांनायाव सोरनियाबा एसे उसुबिदा सोरनियाबा एसे थाद'लांदों बेबायदिनो मोननैबो दला मोनफा मोनफा लानानै थान्दैनि मुङावनो बिथांमोनहा फोसावनो हादोंमोन आरो राव हिसाबै माने बर' रावजोंनो फोसावनो हादों आरो नाथाय मोनसे कनफारेन्सआव एसे बिथोन जानो हायाखै आरो मोजाङै थांखिना लानो हायाखै बे बर' रावजों दिहुनजानाय ग्रन्थ लेखिया थान्दैखौ अर्थात बिजाबखौ बे ग्रन्थखौ जाहाथे गुबुन रावजोंबो इंराजियानो जा हिन्दीयानो जा बङालियानो जा असमियानो जा बेजों फोसावनो थाखाय बे कनफारेन्सआ गिबि गिबियै बर्थमान थांखि लानोसो नागिरदों दा बेसे उनाव जायो बेखौ आं मिथिया आसार खान्थिनि राहा एबा नेमखान्थिजों बा फालिनायजों नेम माने खुलुमनायजों माने बे संसार न'खर सुबुं फोलेर गाव गोजोननो हाब्लानो बेखौ बाथौ धोरोमनि गेजेरजों बे नियम आसार खान्थिखौ फालिबाय जेला मोनदों होननानै बै फालिनाय जिथुनाखि थांखि बे थांखिया आत्मा गोजोन जासे जानो हादोंब्लानो बेखौ धोरोमनिफ्राय मोनदों होननानै सानना लानो हायो। नाथाय बाथौ महासभाया जोनोमनिफ्राय बैसोआ अन्तत 1992 सिम सोलिना दंमोन नाथाय बै समाव नैबे दुलाराय बाथौ गौथुमखौ गायसननायनि दिनखालि बै दुलाराय बाथौ महासभानि बैसोखौनो लाजानो लुबैनायाव गोदानै गायसननाय गौथुमखौ गायसननाय गेदेमाफ्रा बे बैसोजों सरजाबासो गोदानै बाथौ बिमुंखौबो कमिटिनि बिमुंखौबो बाथौ दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बिमुंखौ गायसननायसै नाथाय मोनसे खोथा जादों बै गासै दुलाराय बाथौ महासभानि जेसेबां माने तथ्यपाथि अर्थात बावनाय सिबिनाय खुलुमनाय फाथालि बावनाय आसार खान्थि बा हाबा हुखा गासैबो बेखौनो बिथांमोना जोंनि थांना थानाय जिथुनि बाथौ महासभानि प्रसारकफोरनिफ्राय लानानै बिथांमोना नैबे बाथौ गौथुमजोंनो दायो दासान्दि फोसावगासिनो दङ आरो गथै बुहुमाव फोसावनानै जाफुंहोनो हानाय लामायाव दङसै फारागा मात्र बेनोल'मोन बै बैसोखौ लानायफ्रा एसे एसे फाराग मोनो आरो नाथाय दायो जों बै दुलाराय बाथौ महासभाबो आरो बाथौ गौथुमबो गोरोबनायनि गेजेरजों मोनसे जानानै जोङो सोलिनो हानाय जाबाय। ओरैबायदि जानांसिगोन लाइमोनखौबो जोंहा गागि जिथुनाखि आफाद बे आफादफोरा समान समान पावार मोनसे होबाय लाइमोन माने लावखार गोदोयो हाबाफोराव गाव दोननानै थाङोब्ला लावखार बिबान लाङो बे लावखार बिबान लांनायानो जाबाय निति आसारनि गेजेराव दाबो दं बैसागु दमांसि खुंब्ला एबा मागो दमांसि खुंब्ला काति दमांसि खुंब्ला जोंहा लावखार जमा जानायनि खोथा दङ लावखारफोरा बोसोरसालिया न'आव माबा मोनसे मागोनि बैसागोनि फालिब्ला बेवहाय लावखारफोरा बोरबानसा हैनाय बोरबानसा लानाय नियमा दाबो दं बैनि असिला लानानैनो नैबे जिथु गौथुम आरो दुलाराय बाथौ महासभा बिसोरो लाइमोनखौबो समान समानै दौरिफोर बायदिनो आशीर्बाद बोरबानसा होनायाव बोरबानसा लानायाव जोंनि हारिनि हारिमु हिसाबै थाथों होननानै लाफानाय जादों आरो दा बै लाइमोनफोरखौबो बिदिनो दौरिफोरखौ साबा जेरैहाय दादों बेबायदिनो लावखारफोरनि गेजेरावबो गासै माने ओनसोलनि थानसालिफोराव साबा लानायनि गेजेरजों जाहाथे बोरनि समाव फुजानि समाव फालिनाय समाव नियम बादिहाय बोर होनो हागौ बे पावारखौ जोंहा गागि जिथु आफाद बेयो माने पावार होदों अधिकार होदों ओंखायनो जों लाइमोनखौबो नैबे धोरोमनि आफादजों समानै लांफानांगौ जायो दाना जेरै माने सेंग्राया सेंग्राखौ लोगो हमनांगोन लाइमोना लाइमोनखौ लाबोनांगोन आरो बोराया बोरायखौ बुजायनांगोन आरो माइनावा माइनावखौ बुजायनांगौब्ला लाइमोनाबो लाइमोनखौ बुजायना लाबोनो थाखायनो
गथ' गथायखौ जोङो सिबिनायजों लोगोसे दिन्थिना लाबोनो खारनावनो बेखौ सायख'ना लानाय जादों। गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल, क'क्राझार। थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।